खुलुमबाय बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायलां। दिनैनि मोननैसो रादाबफोरानो जाबाय हामास आरो इजराइलनि दावहानि गेजेराव सानै भारतनि आइजोआ सुपार वुमेन मुं मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 7 अक्ट'बराव दावहानि साइलेन्ट गाबनाय समावनो भारतनि सानै आइजोआ गावसोरनि थाग्रा खथायाव इजराइलनि सासे बैसो जानाय आइजोखौ लाबोनानै रैखाथि होनो हादोंमोन। गोबाव सम बिदिनो हामास उदखारिफोरजों जुजिदों। दरजाखौ हमथानानै लानाय समावबो हामास उदखारिफोरा गोबां गुलि गावनायनि गेजेरजोंबो बिथांमोना गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। मिथिनो मोननाय बादिबा बिथांमोना भारत हादरनि केरेलानि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोननि मुङानो जाबाय मिसेस सबिता आरो मीरा महानन। बिथांमोना इजराइल आरो गाजानि सिमायाव खामानि मावो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया गोबाव सम जादोंब्लाबो बे जाथायखौ रावबो मिथिनो मोनाखैमोन। दायो बिथां मिसेस सबितानि मोनसे भिडिअ'नि गेजेरजों गासै मुलुगावनो मिथिनो मोननाय जाबाय। मैया दुर्गा फुजानि गिबि सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा पर्बतजरा हालामाव दावबायहैनानै बिमा दुर्गानि मन्दपआव पर्बतजरा रायजो राजानि थाखाय आर'ज खालामदों। मख'नो गोनांदि पर्बतजरा हालामनि थांलाय फैलायनि थाखाय खस्थ' जानाय लामा दालांफोरखौ दुर्गा फुजा जोबखांनायनि उनाव सानसे सम लाना नायगिदिंगोन आरो देग्लाय 10 कौटिनि लामा बानायगोन होनना बुङो बिथाङा आरो बुंबावोदि बिथाङा फैगौ बोसोराव 20 कौटिसोनि लामा दालां बानायनो नाजाबावगोन होनना बुङो बिथाङा। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनैनि थाखाय अजद होदों। बिथांमोना बुङो दि गोबां दाबि धरना होबोबाबो बिथांमोननि दाबिखौ रावबो नायफिनाखै। बिटिआर सुक्ति जानायावबो बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन मुंख्लं नखरनो 5 लाख रां होगोन होननाबो, नाथाय दासिमबो मावफुङाखै। इलेक्सन समावल' नायगोन मावफुंगोन होनना बुङो नामा? मावफुंगोन होनै होनैनो 5 बोसोर बारलांनोसै आरो मुंख्लंफोरखौ लानानैसो बिटिआर सुक्ति जालायनानैबो गावसोरल' गादियाव जिरायना दं। नाथाय जोंनि मुंख्लं नखरफोरा मा जागोन होनना बुङो बिथांमोना। पुलिस बिफानाव थानाय रौता पुलिस स्टेशननि अ.सि. बिबानखौ सालायबाय थाथ'नाय कबिन्द्र राभाया मैयानि समाव घुस लानाय अजदआव एन्टि करापसन संदांग्रा हानजाजों सुलुं मोनजानानै एरेस्ट खालामजानो गिनानै गावनि पुलिस स्टेशनाव गाव गाननाय इउनिफर्मखौ खुनानै खारखोमा लाङो। मख'नो गोनांदि पुलिस हानजाया कबिन्द्र राभाखौ नागिरगासिनो आरो बिखौ दासिम मा जायगायाव खारखोमाना दं मिथिनो मोननाय जायाखै। मैया दुर्गा फुजानि समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा क'क्राझार सहरनि दुर्गा मन्दपआव दावबायहैनायजों लोगोसे माखासे दुर्गा फुजा मन्दप खुंफुं आफादनो गावनि सरकारनिफ्राय एफा एनैयैब्लाबो रांनि अनसुंथाइ हरगोन होनना बुङो बिथाङा। मानोना मन्दप बानायनायाव गोबां रांनि गोनांथि जायो आरो बुंबावोदि फुजा सिबिनायनि गेजेरजोंनो गुबुन जाथिजोंबो खौसेथि जानो एबा खौसेथि लाबोनो हागोन होनना बुङो बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।